खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लायाव फिन मुगैथाव जाथाय 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ साथाम दुथांफोरा जिनाहारि खालामदों मेथाइ जाहोनायनि लब दिन्थिनानै उन्दै हिन्जावसाखौ लेंनानै लांदोंमोन दुथांफोरा बेनि उनाव जिनाहारि खालामहैदों दा साथाम दुथांफोरखौ पुलिसा हमबाय क'क्राझार जिल्लानि सालाकाथि आउटपस्टनि धलमारा ओनसोलाव जादों बे मुगैथाव जाथाया जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा गोख्रोङै सोमावसारदों लोगोसे दायनिगिरिया जाहाथे आयेननि खाबु लानानै उदां जानो हाया आरो जाहाथे फासिनि साजा होयो बेनि थाखाय क'क्राझार जिल्लानि एसपी आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' बिथांमोननिसिम दाबि दैखांदों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव बे दान मोनसेयावनो फ्राय मोनस्नि जिनाहारि जाथाय जादों मोनस्निनि मादाव मोनथामानो सालाकाथियाव जादों सालाकाथि आउटपस्टनि आइसि फैखांनायनि उनावनो सालाकाथियाव लाभ जिहाद आरो जिनाहारि जाथायफोरा बांदों होननानै बुंथियो रायजो राजाफोरा जिनाहारि खालामजानाय हिन्जावसाया फोरमायथिनाय बायदियै दायनिगिरि दुथांफोरखौ हमनो थाखाय आक्रासुनि दैदेनगिरिफोर रायजो राजाफोर आरो पुलिसफोर थांनायावबो ओनसोलनि सुबुंफोरा सिखा गोफार हाथियार बायदि लानानै उल्थायैसो गाग्लोबनो नाजादोंमोन आरो दायनिगिरिफोरखौ मदद होनानै रैखाथिसो होदोंमोन होननानैबो फोरमायथिबावो जिनाहारि खालामग्रा साथाम दुथांफोरनि मुङा फारियै आफार उद्दिन आली समेश उद्दिन आरो मुस्ताफा आली साथामखौबो पुलिसा हमबाय गुवाहाटीयाव होस्रांनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद TMPK मिसिं मिमांकिबां बर' थुनलाइ आफाद लोगोसे गुवाहाटी जिल्ला एबसु गुवाहाटी जिल्ला TMPK होस्रांजानाय रायजो राजानि जानानै बर' आरो मिसिंफोरनिफ्राय 15 जना आसाम सोरखारजों सावरायलायदों जेराव बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथांजों लोगोसे मन्त्रि डक्टर रनज पेगु मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म MLA भवन पेगु बिथांमोनहाबो दंमोन आसाम सोरखारजों सावरायलायनायनि गेजेरजों गुबैयै मोनथाम दाबिखौ लानानै आसाम सोरखारनो गोसोखां बिलाइ गथायनाय जादों होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों मोनथाम दाबिफोरा जाहैबाय सेथियाव दङ होस्रांनायखौ बन्द खालामनांगौ नैथियाव दङ पाट्टा थाखानाय हा होफिननो नांगौ जाहाथे उननि समाव होखारजाबावा थामथियाव दङ न' लुफिननो हानाय बायदि खहा सुफुंनानै होनांगौ बे दाबिफोरनि सायाव बिथा खालामनानैनो सोरखारा हा होनायनि खोथा होदों आरो बेनि थाखाय सार्कोल अफिसाव एप्लाइ खालामनो नांगोन होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ बेनि अनगायैबो न' लुनो थाखाय खहा सुफुंनो सोरखारा राजि जादों होननानैबो फोरमायथिबावो लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बे मोनथाम दाबिखौ लानानै गोसोखां बिलाइ गथायनायनि अनगायैबो माखासे बिथिङावबो दाबि खालामदों जेरै जायनाखि होस्रांजानायफोरा दिन हाजिरा मावनानै नखरखौ बेङोमोन नाथाय होस्रांजानायनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावनो हायाखै बेराफारसेथिं होस्रांजानायफोरनि गेजेराव गथ' आरो बैसो जानाय सुबुंफोर दङ बेनिखायनो जानाय लोंनायनि राहा खालामनानै होनो थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखांदों बेनि अनगायैबो 100 मिटारसिम होस्रांनायखौ 20-30 मिटारसो खम खालामनानै जाहाथे बे हायावनो न' लुफिननानै थानो हायो बेनि थाखायबो खावलायदों बेखौ लानानैनो GMDA लाटमण्डल सार्कोल अफिसारा फिल्डआव थांनानै नायबिजिरहैगोन होननानैबो दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावो बिजनीनि बिजिरसालियाव 10 बर' सुबुंफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों बिजनीनि एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन्स जाजआ जेब्लानिफ्राय गायसंजादों अब्लानिफ्राय बिजिरसालिया 10खौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनाया बियो बिजिरसालिनि जारिमिनारि थांखि फोसावनाय अदेबानि बिजनीनि एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन्स जाजआ बेबायदि खेबसेयैनो 10नि जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि सायाव थांखि फोसावफेराखैमोन दायनानि सन्देहआव नखरसेनि साथामखौ बुथारनाय जाथायनि सायावनो बे साजाखौ बिजिरसालिया फोसावदों बिजिरसालिनि बिजिरगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला 2001 मायथाइयाव जानाय 120/2001 केस नंनि सायाव बिथा खालामनानैनो बे साजाखौ फोसावदों फोरमायथिनाय बायदिब्ला बिजनी बान्दोगुरि गामियाव थांनाय 2001 मायथाइयाव नखरसेनिनो साथामखौ दायनानि सन्देहआव बुथारदोंमोन बुथारजानाय साथामनि मुङा फारि गांगुली बसुमतारी आरो बिथांनि सानै फिसाज्ला मालिराम बसुमतारी आरो पानिराम बसुमतारी बिथांमोनखौ बुथारनाय जाथायाव 12नि आखाइ दंमोन 12नि मादाव केस सोलिबाय थानायावनो सानैनि जिउ गोमाबाय मुङा बलेन बसुमतारी आरो बोथोर बसुमतारी 10 साजा फोसावजानायफोरनि मुङा फारियै खेथें बर' गेना बसुमतारी गग' बसुमतारी गंगार बसुमतारी आखु बसुमतारी थिरेन बसुमतारी सम्बार बसुमतारी जाबती बसुमतारी हेब्र गयारी आरो समर मुसाहारि इउसुफ आजाज बिथांनि बिजिरनायावनो 10खौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों दायनानि सन्देहआव बुथारजानाय गांगुली बसुमतारीनि सासे फिसाज्लाया फोरमायथिनाय बायदिब्ला
बिथांमोननि नखरा आबाद मावनानै जाग्रा नखरमोन नाथाय दायनानि सन्देहआव बिफा गांगुली बसुमतारीखौ बुथारनायजों लोगोसे बिदा फंबाय मालिराम बसुमतारी आरो फानेराम बसुमतारीखौबो बुथारदों। बेनिख्रुइबो दुखुनांथावसिन खोथाया बेनोदि बिथांमोनखौ जोबोद इनायै बुथारनाय जादोंमोन जेराव गांगुली बसुमतारी अदेबानि बिफानि गोथै देहाखौल' मोननो हादोंमोन आरो सानै बिदा फंबायनि गोथै देहाखौ मोननो हायाखैमोन होननानै फोरमायथिदों। बुथारजानाय गांगुली बसुमतारीनि फिसाज्लाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला गाव बे समाव उन्दैमोन गावखौबो बुथारनो नाजादोंमोन नाथाय खाफाल मोजां बिथाङा खारखुमानानै जिउ रैखा मोननो हादोंमोन। नखरनि साथामखौ दायनानि सन्देहआव इनायै बुथारनाय जाथायनि सायाव बिजिरनाय मोननो हानानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों गांगुली बसुमतारीनि फिसाज्लाया। 20 जुननि गेजेराव हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइ फोसावजानो हागौ। एचएस आरो मेट्रिक आनजाद होग्रा गोबां फरायसाफोरानो आनजादनि फिथाइ फोसावनायनि अक्ट'खौ मिथिनो थाखाय हांखुर जानानै दङ। आनजाद होगिरि फरायसाफोरनिसिम फोरमायथिनाय एचएस जोबथा आनजादनि फिथाइखौ 20 जुननि गेजेराव फोसावनो हागौ। हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइ फोसावनायनि सोमोन्दै आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनिफ्राय कन्ट्रलार अफ एग्जामिनेशनजों सावरायदोंमोन जेराव 20 जुननि गेजेराव रिजाल्टखौ होनो हागोन होननानै मिथिहोदों होननानै फोरमायथियो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि मासिगिरि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि देग्लाय COVID-19नि थाखाय आनजाद खुंनाया उन जादों। आनजादा 12 एप्रिलावसो जोबदों। बेनि उनाव फिन सानबा सानद' बैसागुनि बन्द' गोग्लैबावदों। बेनिफ्रायसो 18-19 एप्रिलनिफ्रायसो आनजाद बिलाइ नायनाया जागायदों। आसामाव गासै मोन 52 इभालुएसन जन दङ। बेनि मादाव 33 जननि एन्सार स्क्रिप्टआ काउन्सिलाव जमा जाबाय। आद्रा मोन 18 जननिया खामानिखौ मावगासिनो। बिथांमोनहाबो एन्सार स्क्रिप्टखौ होयोब्लानो एचएस फाइनाल इयारनि फिथाइखौ फोसावनो हागोन होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं मेट्रिक आनजादनि फिथाइखौ माब्ला फोसावगोन बेनि सायाव दासिमबो जेबो रोखा खौरां गैथ'वा। आसुआ सेबाजों सावरायलायनायनि उनाव जुननि गिबि सप्तायावनो मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होनो थाखाय आसुआ दाबि दैखांदों होननानै फोरमायथिदों। आसुनि दाबिखौ नोजोर होनानै आद्रा थानाय खामानिखौ थाबैनो मावनानै आसुआ दाबि खालामनाय बायदियैनो जुननि गिबि सप्तायावनो फिथाइखौ फोसावनो नाजागोन होननानै सेबायाबो रादाय होदों होननानै फोरमायथियो आसुनिफ्राय। प्रमद बर'आ बिटिसिआव रां फैनायखौ माबोरै दिहुननानै जानो हागोन बेखौसो सानबाय थायो आरो बेनो गुबै थांखि। बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारिया। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय खख्लाबारि बियाबाव गामि गामि हाबनानै फोसावदिं मेल खुंदों बिपिएफनि गाहाय आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया। जायनिफ्राय बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि 17-18 दानाव प्रमद बर'आ बिटिसिआव मा खामानि मावदों मावाखै, मा नंखाय खोथा बुंदों बुङाखै, सिगां बिसायख'थिनि समाव मा रादाय होदोंमोन बे रादायखौ मावफुंदोंना मावफुङाखै गासैखौबो रायजो राजा आरो मेलेमजिबिफ्रा मिथिजोबगौ। गासै हारि माहारियानो मिथिगौ प्रमद बर'ना बिटिसिआव जौगानायनि खामानि मावनायनि जेबो थांखि गैया। खालि बिटिसिआव रां फैनायखौ माबोरै दिहुननानै जानो हायो बेनि सायावसो खर'खौ बाहायगासिनो दं होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया बुंथिबावदि 17 दानाव बिटिसिआव जेबो प्लानिं गैया। जेसेबां रां फैदों बेखौ नंखाय बिथांखि नंखाय साप्लाय होनानै माबोरै जानो हायो बेखौसो सानगासिनो दं प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो खख्लाबारि बियाबाव गामि गामि गिदिंनायाव जेबो खामानि जायाखै होननानै गासैबो रायजो राजाफ्रानो अजद होदों होननानै फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ न'खर न'खर साख्रि होनो रादाय होदोंमोन नाथाय गोहोखौनो दिसपुरावसो हरबाय। बिटिसिआव गोहोआनो गैयाब्ला माबोरै खामानि मावनो हागोन होननानैबो बुंथिबावो। बिटिसि गोरोबथानि गेजेरजों संबिजिरनिफ्राय खामानि मावनो हानायनि जि पावार एन्ड फांसन लाबोदोंमोन बेखौबो प्रमद बर'आ फोजोबस्रांबाय आरो बर' हारिखौबो फोजोबस्रांबाय होननानै बुंथिबावो हाग्रामा महिलारिया। लोगोसे बिटिसिआव फिन बिपिएफआ सोरखार दागोन होननानै खौरां बिजोङाव जि फोसावदों बेयो थार आरो थाबैनो सोरखार फैगोना 100% होननानै बुंथियो बिथाङा। 11 बोसोर बैसोनि फिसाज्लानि मोखाङावनो बिमानि जिउ खहा। फुंनि समाव थाबायनो थांनायावनो लामानि जाब्रथायजों जायगायावनो 5 जिउ खहा जादों आरो 3 गाज्रियैनो जोखोम जादों। बे जाथाया सिपाझारनि कलेज चौकआव जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला जयमती बर'आ आरो बिथांनि न'आव भारा थाग्रा संगीता देवी आरो बिथांनि 11 बोसोर बैसोनि फिसाज्ला 3 जों सिपाझारनि कलेज चौकआव फुंनि थाबायनो थांदोंमोन। बिथांमोननि अनगायैबो बे चौकआवनो खारनो थाखाय 7 उन्दै सेंग्राफोरबो दंमोन। बेयावनो गोख्रैथिजों खारबोनाय ट्राकआ 7 मादाव 7खौ सौख्रांलांदों आरो जयमती बर'आ आरो संगीता देवीखौ सौख्रांलांदों। जायजों जायगायावनो 5 जिउ खहा जादों आरो 3 गाज्रियैनो जोखोम जादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जाथायजों सेरखाय बेरखाय गोग्लैनानै थानायखौ नुनानै सुबुंफोरा 108नो कल हरदोंमोन नाथाय नुजाथिफैयाखै। बेनि अनगायैबो जाथाय जानाय खाथियावनो पुलिस थानाबो दंमोन। पुलिस थानायाव थांनानै खेबले पुलिसखौ लेंहैब्लाबो 1 घन्टानि उनावसो पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों होननानै सुबुंफोरा फोरमायथिदों।
जाथायजों जिउ गोमानाय साबानि मुङा फारियै संगीता देवी, जयमती बर'आ, रिकिब आली, इन्दादुल हक आरो जिन्टुमणि आहमेद। मैदेरनि गाग्लोबनायाव फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मुङा असेन्त नार्जारी, 43 बोसोर बैसोनि। बिथाङा बिजनीनि 1 नं अग्रं हादाननि थागिबि। असिन्त नार्जारी बिथाङा आबाद मावनानै नखरखौ बेङोमोन आरो बिथांनाव 3 फिसाफोर दंमोन। गावनि फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय बिजाब बायनो गुबुननाव रां नागिरनो थांनायावनो बे जाथाया जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 8:30 रिंगासो समावनो हाग्रानि मैदेरा लामायाव बिथां असिन्त नार्जारीखौ गाग्लोबनानै बुथारदों। जायनाखि असिन्त नार्जारीया आबाद मावनानै जिउ खुङोमोन आरो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादों। बेनिखायनो सोरखारखौ अनसुंथाइ होनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाया। मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय बे जाथाया गिबि खेब नङा होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों आरो मोनानि 6-7 रिंगानि उनावनो न'निफ्राय ओंखारनो हाया होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि सिगां फैनानै रायजो राजाफोरनो मिजिं होलाङो, नाथाय देरहाखांबाथाय रायजो राजाफोरखौ नायफैफिना। बेबायदिनो गोबां दैदेनगिरिफोरा गोबां रादाय होलांबाय, नाथाय दिनैसिमबो मैदेरनि उदखारखौ होबथानो थाखाय जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथियो ओनसोलनि सुबुंफोरा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।